Praise the Lord, इसोरा बाखनाय जाथों बयखौबो आंनि YouTube चेनेलाव आं बरायनानै लाबाय जाय नोंथांमोना इसोरनि बाथ्राखौ खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोना नायलांनो हागोन दिनै इसोरनि बाथ्राखौ बुंनो आखायाव लादों साबसिन बाहागोखौ सायख'नाय जों जेब्ला फरायो लुकासनि 10:38निफ्राय 42 सिरि जों बेयाव नुनो मोनो मार्था आरो मारियामनि बिसय दा बेयाव मिथिहोदों जेब्ला जिसु ख्रिस्टआ गावनि सेलाफोरजों लोगोसे मार्थानि न'आव थांदोंमोन मार्थाया जिसु आरो गावनि बिनि सेलाफोरखौहाय आलासि सिबिदों आरो गावनि न'आव आलासिफोर फैनायखाय मार्थायाहाय गोबांथारै बियोहाय मावख्रुबै दांख्रुबैहाय जाहोनो थाखाय लोंहोनो थाखाय बिसोरखौहाय थाम-थिम खालामगासिनो दंमोन नाथाय गासैबो गावनि मावनायफोरावहाय बियो हारसिङै जानायखाय रावनिफ्रायबो हेफाजाब मोनैनि थाखाय बियो जिसुनियाव थांनानै बुंदों प्रभु आंनि बिनानावा आंखौ हेफाजाब होआखै बियो बेयावहायसो नोंजों लोगोसे दङ बेखौ थिनहर आंजों हेफाजाब होनो थाखाय ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर नायदो संसारनि नोजोरावहाय मार्थानि बुंनाया सैथोथा मानोना जेब्ला जोंनि न'खरफ्राव आलासि फैयो मावनाय दांनायजोंहाय आलासिफोरखौ सेवा खालामनो गोनांथार जोंनि थाखाय बियो आलासि सिबिनाया मोनसे गोनांथार बिसय आरो मार्थाया बेबायदि हारसिङै जानायखाय मावख'नो हायैखाय जिसुनियाव बे कमप्लेनखौ हैदों बे बाथ्राखौ बे बुंहैदों मानोना जोंनि न'खरफ्राव जेब्ला आलासिफोर फैयो जोङो मावनानै दांनानै जाहोनाय सेवा खालामनाया बे जोंनि दायथ' आरो जों बयबो हेफाजाब होलायनांगौ बयबो जोङो खौसे जानानैहाय आलासिखौ सेवा खालामनांगौ बे मोनसे न'खरनि दायथ'खा नाथाय जे बाथ्राखौ जे जिसु ख्रिस्टआ मार्थानो बुंबाय बे जोंनि जिबनखौ सोमोनांहोयो मा जिसु ख्रिस्टआ मार्थाखौ बुंदों मार्था मार्था नों गोबांनि थाखाय जिंगासियो नाथाय गोनांथारा मोनसेल' मारियामा साबसिन बाहागोखौ सायख'नानै लाबाय बे बिनिफ्राय लांजाथारनाय नङा नायदो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर साबसिनथार बाहागोआ मा बेलाय जेखौ मारियामा सायख'नानै लाबाय बे साबसिनथार बाहागोआनो जाबाय ख्रिस्ट' बे साबसिनथार बाहागोआनो जाबाय इसोरजों खौसे जानाय बे साबसिनथार बाहागोआनो जाबाय इसोरनि उपस्थितआव थानाय जोंनि गासैनो मावनाय दांनायनिख्रुइ लानानै जोंनि गासै जिंगासिनायनि जोंनि खामायनाय जोंनि जिंगासिनायनिख्रुइ लानानै इसोरनियाव खौसे जानानै थानाया गोनांसिनथार बिनिफ्राय साबसिन बाहागोसिन आरो गैबावलिया मार्थाया जिसु ख्रिस्टखौ गावनियाव हांख्रायदों गावनि न'आव आलासि सेवा खालामदों नाथाय बियो साबसिन बाहागोखौ खोमानो थांगासिनो दङमोन जों बयबो मिथिगौ खामानि मावनाया गाज्रि नङा आलासि सेवा खालामनाया गाज्रि नङा जों बयबो मावै दाङै आलासिखौ सेवा खालामनो नांगौ मार्थायाबो बेबायदिनो मावदोंमोन नाथाय मार्थाया साबसिन बाहागोखौ खोमानो थांगासिनो दङमोन मार्थाया सानदोंमोन गाव मावख्रुबै दांख्रुबै इसोर जिसु ख्रिस्टखौ जाहोनो थाखाय बिनि सेलाफोरखौ जाहोनो थाखाय नाथाय मार्थानि न'आवदि जिसु ख्रिस्टआ गोथांनि बाथ्राखौ जाहोगासिनो दङ जे गोथाङा इसोरनिफ्राय जे बोरा इसोरनिफ्राय फैयो बे गासै आशीर्बादनि दैमुआ बोहैगासिनो दंमोन जिसुनि खुगानिफ्राय बेखौ बे खोमानो थांगासिनो दङमोन नायदो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर बाइबेला बेखौनो बुंदों गितफोरनि 84:10 बेखौनो बुंदों गुबुनाव रोजा सान थानायनिख्रुइ प्रभुजों लोगोसे थानाया गाहामसिन होननानै बाइबेला जोंनो मिथिहोदों बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर जों गोबांथार समावहाय नुनो मोनो दिनै माखासे मानसिफोरखौ जों नुनो मोनदों मण्डलियाव बिबानफोर लादों आरो थांलाय फैलाय खारख्रुबदों इसोरनि थाखाय मावनो होननानैहाय इसोरनि रायजोनि थाखाय मावनो होननानै थाखाय नाथाय मार्था बायदि जानो हागौ नोंथांनि जिबनाबो दङ दिनै इसोरनि थाखाय नोङो मावदों जानो हागौ मण्डलियाव बिबान लादों जानो हागौ नाथाय नोंहा इसोरजों जेबो सोमोन्दो गैया इसोरनि खाथियाव जिरायनाय नोंहा गैया आर'जआव नोंहा जिरायनाय गैया बिनि बाथ्रायाव जिरायनाय गैया मावख्रुबनाय आरो मावख्रुबनायावल' गोसो होदों नाथाय इसोरजों बेक्तिगत सोमोन्दो गैया जों बेबायदि मानसिफोरखौबो जों गोबां नुनो मोनदों बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर दिनै माया जोंखौ गोजानाव दोनखो बेस्थ'थाया दिनै गासैबो जिबनाव जोङो बेस्थ'था थायो बेस्थ'थाया जोंखौ इसोरनिफ्राय गोजान खालामबाय बेस्थ'थाया इसोरनि जायगाखौ दिनै लानानै दङ दिनै गोबां मानसिफोरखौ जोङो नुनो मोनो गासैबोनि थाखाय मावनो बिस्रा सम दङ साखरि मावनो सम दं बिजनेस मावनो सम दं न'खरनि गासै खामानिफोरखौबो मावनो सम दं गथ' गथायखौ टिउसनाव दोनलांनो स्कुलाव दोनलांनो सम दङ जि जोम सुनो संनो खावनो गासैबो सम दङ नाथाय जिसुजों जिरायनो सम गैया इसोरनि बाथ्रायाव जिरायनो सम गैया आर'जआव जिरायनो सम गैया जायनि थाखाय गोबांथारनि न'खरा गोबांथारनि जिबना दिनै जिंगासिनायजों बुंफबो दिनै गासैनो जेंनाफोरजों बुंफबनाय न'खर जानानै थायो बेबायदि जिबन नोंथांनि जिबना जुदिब्ला नोंथाङा मार्था बायदि गोबां जिंगासिनायाव गोग्लैगोन नोंथाङा गोबांथार जिंगासिनाय जिबनावहाय बेबायदिनो जायो दिनै गोबां सुबुंनि जिबनाव जों नुनो मोनदों
मार्थायाबो बेबायदिनो गावनि गासै मावख्रुबनायाव गोसो होदोंमोन नाथाय साबसिन बाहागो जे गावनि न'आवनो जिसु ख्रिस्टआ फैनानै दङ बे जिसुजों बिहा जिरायफानो समखौ बे लायाखैमोन आरो जायनि थाखाय बियो साबसिन बाहागोखौ जाया जिसु ख्रिस्टजों लोगोसे थानायजों जों मोनो बिनि आशीर्बाद अराय समनि गोथांखौ बेखौ खोमानो थांगासिनो दङमोन बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ बुंदों मार्था मार्था नों गोबांनि थाखाय नों जिंगासियो नाथाय गोनांथारा मोनसेल' मारियामा साबसिन बाहागोखौ बियो सायख'नानै लाबाय बे साबसिन बाहागोआ जाबाय ख्रिस्टजों लोगोसे थानाय बे जाबाय ख्रिस्टनि बाथ्रायाव थानाय बिनि बोसोनखौ फरायनाय बिनि अपोजिटआव जेब्लायबो थानाय बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ जोंनो फोरोंबावदों माथाइनि 6:33 सिरियाव सिगां इसोरनि रायजोखौ नागिरो जोंखौ जिसुआ फोरोंदों गासैनिख्रुइबो सिगां जोङो साख्रिखौ नङा जोङो गुबुनखौ नङा संसारनि धोनखौ नङा जोङो न'नि मावनायफोरखौ नङा जोङो सबसे सिगां जोङो इसोरनि रायजोखौ नागिरनो थाखाय जिसु ख्रिस्टआ जोंनो फोरोंदों दा बेयावहाय जिसुआ बुंदों मारियामा साबसिन बाहागोखौ बियो सायख'नानै लाबाय मारियामा इच्छा जायोब्ला गावनि बिब' मार्थाखौ हेफाजाब हैनो हायोमोन बे मावै दाङै गासैयावबो बियो हेफाजाब होनो हागौमोन नाथाय बियो मिथिगौ जेब्ला जिसु ख्रिस्टआ आंनि न'आव जुदि फैबायब्ला आं बेजों थानायनिख्रुइ बिनि आथिं गुदियाव थानायनिख्रुइ बिनि अपोजिटआव थानायनिख्रुइ बिनिफ्राय साबसिनसिन आरो बाव सम गैबावलिया आङो बिनि बाथ्राखौ मोननायनिख्रुइ साबसिनसिन आहा आरोबाव गैबावलिया बिनिखायनो बेयो साबसिन बाहागोखौ बे सायख'नानै लादों मारियामा बुजिदों बेनो समा जिसुआ जुदि आंनि जिबनाव फैबायब्ला आंनि न'खराव फैबायब्ला बेजों थानायनिख्रुइ आरोबाव मा साबसिनथार दंबावो मा साबसिनथार मावनाय दंबावो बिनिखायनो बे समखौ बियो आद्रि खालामनो नाजायाखै बे जिसुनियाव थानानै जिसुनि गोथांनि बाथ्रा इसोरनि रायजोनि बाथ्रा जे बाथ्राया जोंनि जिबनाव गेदेर खामानिखौ मावो जोंनि जिबनाव सोखानायखौ लाबोयो जोंनि जिबनाव गोथांखौ लाबोयो जोंनि जिबनाव सख'नायखौ लाबोयो जोंनि जिबनाव उन्नतिखौ लाबोयो बे गोथांनि बाथ्राखौ मारियामा लाबाय थादों बे खोनासंबाय थादों बे गोसोआव लादों ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर नाथाय दिनै जोङो गावनि जिबनाव दिनै माखौ सायख'दों मारियामा गावनि साबसिन बाहागोखौ सायख'बाय दिनै नोंथाङा माखौ सायख'दों नोंथाङा संसारनि धोनखौ सिगांनो सायख'ग्रोदों ना दिनैहाय संसारनि धोनखौ ना रां रुफानि सायावहाय ना संसारनि रंजानायाव ना पापनि गाज्रि हाबायाव रंजानायखौ सिगां सायख'दों ना नोङो गावनि गासै बेस्थ'थाखौ सिगां दोनदों ना गावनि मिनिस्ट्रिखौल' नों सिगां दोनदों दिनै नोंथाङा माखौ सिगां सायख'दों दिनै नोंथाङा माखौ सायख'नानै दङ जोङो गावनि गोसोआवहाय बे सोंलुखौ खालामनो नांगोन दिनै संसारनि बांसिन मानसिफ्रा संसारनि गासैनो मावनाय दांनायावहाय जिंगासिनानै दङ गाबोन मा खालामगोन दिनै मा खालामगोन गाबोननि थाखाय आं मा खालामगोन आंनि न'खरफ्रा माबोरै जालांगोन आंनि गथ'फ्रा माबोरै जालांगोन आंनि खामानिफ्रा माबोरै जालांगोन आंनि खामायनायफ्रा माबोरै जालांगोन आरो बायदि बायदियाव जिंगासिनायफोरजों जेब्लायबो थांनानै थायो नाथाय जिसु ख्रिस्ट'आ जों साफ्रोमखौबो बुंदों नोंथांखौ बुंदों दिनै जिसुआ बुंदों दे नोंथाङा बे गासैनिख्रुइबो सिगां आंजों फैग्रो आंनियाव जिरायफै आंनियाव नोंसोरो जिरायफै आंजों लोगोसे थाफैग्रो जेरै मारियामा गावनि गासैनिफ्राय गासै मावनांगौ दांनांगौनिफ्राय सिगांग्रो बे जिसु ख्रिस्ट'नियाव थादों बे जिसु ख्रिस्ट'नि आथिं गुदियाव थानानै इसोरनि गोथां बाथ्राखौ बे खोनासंदों दिनै जिसुआ बे बाथ्राखौ जोंनो बुंदों साबसिन बाहागोखौ जोंखौ सायख'नानै लानो थाखाय जोंखौ खावलायदों बे साबसिन बाहागोआनो जाहैबाय सिगांग्रोनो इसोरनि रायजोखौ नागिरनाय सिगांग्रोनो जिसुजों लोगोसे थानाय बिखौ जों खोनासंनाय बिनि अपोजिटआव थानाय आरो जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंबावदों मारियामा साबसिन बाहागोखौ सायख'बाय बे बिनिफ्राय लांजाथारनाय नङा ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर नाय धोन दौलदा संसारनि धोन दौलदा गोमालांगोन संसारनि गासै धोना जामलांगोन मानसिनि बोलोफ्रा खमायलांगोन संसारनि मानसिफ्रा जोंखौ नागारनानै थांगोन नाथाय जे जिसु ख्रिस्ट'निफ्राय जों गोथांखौ नाजावो जे बाथ्राखौ जों नाजावो बे जोंनिफ्राय माब्लाबाबो लांजाथारनाय नङा जे सोरगोनि गासैबो आशीर्बाद बे जोंनिफ्राय लांजाथारनाय नङा इसोरनि होनाय गोथां अरायसमनि गोथां जिबन बे जोंनिफ्राय लांजाथारनाय नङा बे गासैखौबो जिसु ख्रिस्ट'आ नोंथांनो होनो थाखाय इच्छा दङ दिनै नोंथाङा सायख'नांगोन मारियामा गाव हारसिङै थादलाबायाखै जिसुनि सेरावहाय बे सायख'नानै लादों बे इच्छा जायोबा खामानिखौ मावफाना होनो हायोमोन नाथाय बियो साबसिन बाहागोखौ सायख'दों बियो दिनै सायख'दों इसोरखौ सिगां सायख'दों दिनै नोंथाङा माखौ सायख'नानै दङ नोंथाङा दिनै थिरांथा लानांगोन गावनि जिबनाव सोरखौ सिगांग्रो दोनग्रोनो जोङो संसारखौ सिगाङाव दोननो ना इसोरखौ सिगाङाव दोननो जों जेब्ला मारियाम बायदि सिगांनो जिसुनियावहाय थागोन
बिनि आथिं गुदियाव बिनि अफस्थिराव जों जेब्ला थागोन जोंनि जिबना नायदो इसोरनि आशीर्बादजों बुंफबगोन नोंथांनि जिबना नोंथांनि नखरा इसोरनि आशीर्बादजों बुंफबगोन बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर जों बे बाथ्रानि जुगिदि जों बेखौ सोलोंनानै लानि जोङो जेब्लायबो जोंनि गासैबो मावनांगौ दांनांगौ समावब्लाबो जोंनि गासै बेस्थ'थायावब्लाबो जों सिगां इसोरखौ सम होग्रोनि बिनि उनाव जों मावनाया गाज्रि नङा जों बयबो मावनांगौ जों बयबो आलासि सिबिनांगौ जोंनि नखरनि थांनानै थानायनि थाखाय जोङो मावख्रुबनो नांगौ नाथाय बिनि सिगांग्रो जों इसोरखौ जोङो जायगा होनि गावनि जिबनावहाय फुंनि समनिफ्राय लानानै जों मोनाजासिम नखरनि थाखाय गोबांथार सानो आरो जों मावख्रुबो नाथाय जों इसोरखौ गोबांनो मानसिफ्राहाय बावलाङो जोङो गोबांनो जिसुखौ उनाव दोनो नाथाय जों सिगांग्रो समखौ इसोरनो होग्रोनि जोंनि जिबनखौ जों इसोरनि होग्रोनि अब्ला इसोरनि आशीर्बादा जोंनि गासै मावनायावहाय उसिग्लायजासे थागोन जोंनि नखरनि सायावहाय जों उसिग्लायजासे थागोन जों इसोरनि आशीर्बादाव थांनानै थानो हागोन आं सानो नोंथांमोननि जिबना गेदेर आशीर्बादखौ मोनबाय बे इसोरनि बोसोननि दुवारै आङो बेखौनो होननानै इसोरनि बाथ्राखौ दोनथ'बाय इसोरा बाख्नाय जाथोंसै प्रेज द लर्ड नोंथांमोननि जिबना इसोरनि आशीर्बादजों बुंफबथोंसै आमेन